होदों बेसरा आं मिथिया बिखौ मानो एसेबां मोजां मोनो आं मिथिया बिखौ मानो सानखिहर गोसोखाङो लागावनो बिचारे मा बनायगासिनो जायो जाजोबो जानाय लाबानो जायो आं मिथिया बिखौ मानो एसेबां मोजां मोनो आं मिथिया बिखौ मानो सानखिहर गोसोखाङो सानखिहर गोसोखाङो लागाव नै अन्थाइसो माथो ओंखाम संग्राया नै बेयाव अमा गोदाग्रा अमाया खैथा जाखो अमाया माथो माथाम जाफैबाय नैबे मासे नैबे मासे आरो नैबे मासे Bordin lasni. deh buatin las nih mau apa Lukas di ada lah Mari, kobra. kobra kobra Yusuf paling banyak kobra kobra le मेगननि नोजोरा सोरखौ बानागिरदों गोरबोनि नोजोरा गाबोन नुगोन बिनि महरखौ मोजाङै deh goso deh goso लगाव deh सेंग्राफोरा बनायगासिनो गरम गरम गुदुं गुदुं Amar noila thapamul sensor sebut menga kunca. nैबे आरो एक्टर ना दसे Kobra biyo. बिनि नामा कब्रा Mana मोनबै गोथैबार. खखा Kobra. दा नोंसोर सिगाङाव हागोन जावनो mana moन्दों कब्रा जानो आंबोथ' मिथिया कब्रानो माइरङा एप्रुभ खालामबायनो फिल्मना दिनबाय ओमफ्राय माइरङा एप्रुभ खालामबायनो रिसिभ जाबाय नामा नंगौलै नंगौ oh itu सिखारदो हनै दे माला सुनाया गोसो होदो दे सिख्लाफोर लागाव नोंनियालाय मा स्टाइल मा डिजाइन